आलु गोसा खालामदों यो आलु गोसा नङा जा बेखौनो फ्रेन्ड्स गिबियाव नोंथांमोनखौ आंनि एनिथिं बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय बेजों लोगोसेनो 2022 मायथाइनि गोदान बोसोरखौ लानानै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायबाय दिनै माने लोगोफोर फिसा पार्टि जानो नागिरदों जोङो स' नोंथांमोना भिडिअखौ गोसो गुदुं दङब्ला नायलांजोब थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै Mấy khung nghệ này cô thu nó thầu lên đây đây không có xin nữa hả đây ban là thế nào lên đây cơ Di Barnanse Finally guys मोनफैबाय जोंनि मेन जायगायाव नै बेनो जायगाया जोंनिया नै जाबाय खिरखा नै जाबाय खान्था ओमफ्राय नै जाबाय साराय नै बनगासिनो दा साराय खांसि गासिखौबो लाबोजोबबाय दा जों मेथाइ जाग्रोनो नागिरदों नै मेथाइयाबो गैला जागासिनो नै इसोरो Gelo nanti. Nah alua. Fix alua. Sanung gosaयावनो जोंनि पार्टिया नै बेनो मोनलै जगारफोरा मिथिया ओइ मारै नांदो सार मारै नांदो मोजां नुदों दिनै बरा पिकनिक जाना आंनि गोसो गोथारै बरायजोबबाय लोगोफोरखौ नै बिथाङा दा आलेमगासिनो ना नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै जोबजासिम नायलांबाय था न' हिट जागोन साबस्क्राइब खामर पियास थाव गोलैजोब्बाय पेनिवेरनि लोगोफोर दिनै फिसा पार्टि जेबो लोंग्रा सोंग्रा गैया ओरैनो माने गोदान बोसोरखौ बरायनाय हिसाबै फिसा पार्टि खालामबाय मानसि बारा गैया जोंना दा बेयाव साथाम आरो फैबावनो दंबावो साथाम गासै सयजनल' जोंनिया ओरैनो फिसा आरो गोदान बोसोरखौ बरायनाय हिसाबै जोङो दिनै पार्टि खालामबाय क्या मास लेकर आया अरे हम लोग बॉयलर और पोर्क और ने याफोर ने यासै डुप्लिकेट जेरावनो जाफैदो नै रावबो गैखाया खालि नुगोन मोखौफोरखौल' नुगोन आरो माने नायनो हागोन नोंथांमोना नाय सोरगिदिं
biasa. नै दा जोंनिया पियास हागासिनो नै आलु नै थिबदों आरो Jangan di no. Ini thử. माइरं रुग्रोनांगोन बुस्थुआ पियास आरो पियास हो गया भाई लोग पियास जाबायना खत्म हो गया अ होजोबखानि दा सुनलांसिगोन जोङो ये मोजां नङा दा सुनलांसिगोन आलु पियास थालिर बिलाइ लायनो थांदों मायाखै हाबा सुनानै खोनायो थाबाय जाबाय दा संसिगोन जोङो बा बेनो बेदरा नै ओंखाम आलु जों सयजनल' Bisa lah bunai. ini kan lu juga Cona nih. yung may unang da Wala. Ay, alu ko labi siya. vậy cứ dần ha o늘 wala sini đi Labi nih, alu ka. Tahu kan dia. Lo không bên thôi à? uống này này vậy Này đã xuống ra xin nữa. Lagi phơi này. Vidri waay sini di enjar gitu ke asla sama bu ya ngedengar bular habis na bular माने बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय अमा जाग्राया सानै बयलार जाग्राया आरो साब्रै बेनिखायनो एसे सारायखौ बेलेग बेलेग नांबाय आरो नेबाय थायो जानायखौनो माला जागोन थै बिदि जायोना फाग्ला Gang जाग्रोसिगौ माथो जाग्रोसिगौ लां माने लुबैथारबायलै दुन्दिया बासिनो र' दुन्दिया नो हमथ' beda eवगासिनो बेदर एरगासिनो बोरै खबरा मोजां बिसां नामा जाबाय आलु मा संगासिनो बिसां दा दालि नै नानला बा जोबोद गोथावथारसिन होनबालै आलु सायगासिनो नै बा बस'गासिनो थानाय बे आलु जायो नामा फाग्ला Hello friends, welcome to back Anything Boreo YouTube channel. नोंथांमोना नायबाय थादो गोथाव जानानै गोथाव खिनानै उन्दुना थानोसै न'आव मा बाथोन नै मोनथियोलै नोंथां जानो लुगैसैलै फाग्ला एफा गोबाव जायो थाब एवदो दसे जानोसै खोमा रायजोबो लुगैना Ini sarai eवगासिनो अमा बेदर deh माबा अमा बेदर मा बोरमा बेदर संख्रि बाय बार ini ya आंनिया बाथोन देनाय खामानि नङा आंनिया गोथाव जादों बुथारथारनाय नै ए बिनि बाहेराव गोथाव जायाबाथाय Ada palu basi kasih netara बानलु
Guys, moनसे खोथा जोंना दामनायबो जेबो गैया दामनायनि मानोना बक्स मोनसे दंमोन एसे प्रब्लेम जाना दं गाज्रि जाना दं ओंखायनो लाबोनाय जायासै जेबो नङा जोंना बेजोंनो जायो Menja. lu tadi lu nega kuride Lagaw. Lagaw biya. ini dur juga bes bara jako Lagaw sar. Lagaw. alu kusam dana yo ye Alo bisa nunga? hai Za, kau na. jane bule uma sungre makan ge dan jaga sini bisang Zasin dah, zasin. kasina jane anthe haterla lu nya isna malai जाबायनो नायदो रायजोफोर Saya hodo. नै दा जाबाय जोंनिया Jimnya deh. मोनसे माबाया di bokna wo yo sara Ha? नै आरो बेबो जासिगोन दसे थानानै आरो दालि संगासिनो नै Bayi baudो. Bayi. Daनो खादो. बे जाबाय जोंनिया संखाम संनो नारदों संसिना ओंखाम Akam sumse. दे नै खोन्थाया नै ए स्पिड गाइस नोंथाङा मा सानदों जोंनि बे खानाखौ बेसेनि सानदों 2,50,000 60 जागा थायो नै रायजोफोरा बेबायदि जोनोमाव जाफेराखै जानांगौ जों दिनै जानुवारिनि फार्स्ट टाइम बेबायदि माने फैसा बाहायनानै जानो नारदों बिथांमोना नायलांबाय दा जानो मोना खिन्थु नोंथांमोना जोंनि संनाय खावनायखौ नुनानै माबायदि फिलिं गोसोआव मोनदों बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय नै बिथां एडिटिं बर'नो नै दा दालि बानायगासिनो नै बिथाङा दालि बानायग्रा नै इनि फाला एबार जाबायना जासिगोन र' हा नारना बना मोजाङै हेपि निउ इयारनि एसे माबाना होदो जै हेपि निउ इयार बुंना होदो जै हेपि निउ इयार खार जायाखै नैबो जाबायना हेपि निउ इयार खनसे नैखौबो बावबायमोन बेनि नामानो जाबाय नै राखेब बर' हेपि निउ इयार Happy New Year. लागोन दे लगाना Eke sapat hodo. Sapat होनानै लखबना दोनदो ओमफ्राय उनाव सिनि दो होननाय जायो दे जागोन दे Sini nare itu. Salah dal di sana kan. होनाय Oh yang kamu pada apa? ओइ फुवादा सारा इखोबो होआखै ओइ इखो दा माबाना होदो बाथोन इखो एवोखय होजोब्बाय सौबो Maben je kena nih. अ दालि होनाखै Maka. इखो बायो खां मोनसे मालिना खामनांगोन दुन्दियाखौ होफा होदो दालि हाइजें सायाव हाइजें गोथाव जायो हाइजें बे हाइजें देरनो दरले र क्वालिटिखौ र दे क्वालिटिखौ नायनाय वाव कैसा लगा सर कैसा लगा फल लगा पूरा अच्छा लगा अच्छा लगा Alo kesana. Ruben do. Dalia. Maba sakinan. संख्रि बाय बनाय माका दा होनां खोबाब जों दा येना निजार ओंखाम बानायगासिनो Look. ब्रेड इन्सर माथो Fugurnya nih, cuma fugurnya. I'm the best cooker of world Baiklah gerila lo. Paham deh sigakan baik gue tenda dalam ini sigakan apa Figu bah dah sini ada jabe ning sini aja bae nung nisa kayak coba di Nhưng mà đọc cuốn này là gần. Oh khổ lại nè baik gue tuh coba Golde ayo fudung kagak mulai जाबाय दा जोंनिया लोगोफोर मोननैबो मोनबाय अमा आरो बयलार मोनबाय Oma sak Woi Sampai đã đến đi cơ. bargain nih paham bah ada kok coba hai bunda
चाय हो गया हाँ ठीक है हो गया tali हो गया tal berapa tali istri mau ulang level Asli di Zabai dan Ini dari Riza Basun ya. Jangan golo. Nih, dan yang haina janse umai dor. Ini dah coba ya. Hai. Guys, klade. Biasang angseng. Umai dor. Baik bacinya boiler geza. Happy New Year. Guys. Happy New Year. Janse. Ini dah umai dor. Nah, ya udah ngedam ada boiler. Kabar boiler Ran. Labang rani male. Nah, dah sendia pakai ini boiler ah. Angnya. Oh, imu jangsa. Labu-laburi. Hah? Imu jangsa. Oh, imu jangsa. Jalan saya ke jalan. Ini labu. Sadan sini. Batuna. Happy New Year. Happy New Year. Nih jabai. Ma iya, nih ma igu berapa? 200. Hangar sirip sirung deman. Jadi betul ya lengra जोंनिया. Gaya. मोजाङानो जोंनिया. Dinarai kau Simple party. Simple party. Only nih जाबाय सा सोदै लोगोफोर. नै सा इयो. जेबो लोंग्रा सोंग्रा गैया जोंनिया. Goजासो. Only. Final deh, ada juga final lo. Kau dah di benar itu. Hey, nggak bisa ikat. जा जेबो नङा इदे दंबाव थाइसे थाइनै. Yang ada khas benung deh. Bisa ini deh. Lama. Mal gulur. Good how. Gotau. Gimana nih nane? जालै जा. Mau. से लोगोफोर. Buat tes dia. Ini aku karani ya. Kukaris. Kukaris. He is a cooker man. He is a black man Very talented. and black long pant. He is very talented man. जानोसै दा. Bisa जानोसै नै. Ini sing boroa. Jagai bayi baru. Goथाव मोनदों मोनाखै? संग्राया बेनो जोंनारनो बिथाङा देनजार गोथाव संनो रोंगौ डाइरेक्ट संनायखौनो बिथां थेंक इउ संनायनि थाखाय दे जालायदो हालेवनो जोंनानो हाबाया जोङो फाजा जाखांबाय दा ओंखाम जानो थाखाय लाहार फाहार खालामबाय नै नाय ओंखाम जानो थाखाय जोङो माने लाहार फाहार खालामसै आरो दा उदैखौ बोसोर गोदाननि Zoom dulu kan deh, mikro kan nusunduk dulu kan deh. malu kan ya Nusund dulu kan aja nah. Thank you. Bosan kedan nih. Thank you. Nah, Ang Bosan kedan nih, Bapak. नोंसोरनि फैयाथ' माबा दै लोगोफोरजों खाना जागासिनो बिदि खैयाव हो जाथ'रा मोजां नांदोना नाखै जानानै दांदैफोर बुरजा बुरजाना नोंखौ एन्टिट जायोले हो जानाय मार नांदो आलु बाय जानायाव बाय आलु बाय ना बानलु रे गावनोमोन बिनिखायनो गावनो नै गावनोमोन माने गावनो फस्थायनांबाय दा आंनो खस्थ' नांबाय गामा बे हायगेरा जोंनिया कनकसार नै आरो नै इना गिलासा गिलासा आरो जौआ लुलायनोसै Ini dia uri lelabu. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम
आरो साबस्क्राइब खालाम गोसोनि नोंसोरनि फिलिंफोरखौ खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव न दे माइब्रा दे जागोन दे सिंनिया खाना अ ओंखामा माइब्रासो जोंनिया इखो ओरै खालाम सुलाबायनो है आसि जानायाबो जोंनो बाय रानना हो जाबाय This is Dali नै माथा खामा एसे गोबाय जादों हा आमाला माथो एसे गोबाय जादों मजा हा रान्दिना गोदान गोजाना जोंनिया बहाय ओंखामा एसे गिफि जादों आरो गिफि जादों न जेबो नङा ओंखामा खामदोबो आरो बाहाय जाबाय जानानै जादों जानानै जा मा बारा होगासिनो दालिफोरखौलाय ओइ दिला दैलु उरखामे नै जोंना दा रानगासिनो दालि ओंखाम नै जोंनिया जाबायानो सार आंनिया तुलु सार जोंनिया आहायना होलायदो मारै जादो दालिया गोथाव माने बामा मोननो मोनदों हर जानो हानाया मोनसे मोननै ओइ टेगला हरनाय गि टेगला हरनदो मानो होबाय थादो दे लोगोफोरा जों ओंखाम जानो नागिरदों ओंखाम होख्लायनोसै सार जाबायना दे सुरु करो दा जों जानोसै नायलांबाय था भिडिअखौ सुरु करा आं सोंनो नङाब्रा ओंखामा राग्लाय मोनबाय लानांगोन बिसोरनो जों नोंनियाव बरा लाबनाया बा आखाइ लुस लाबदों हेपि निउ इयार नि माने दा जानो हागोनब्रा मौला खांबा बिसिमबा मोदोम नायनो नोंसोरनो मोदोम मेजेम गोजा मोदोमान गैखायानो सार दालिखौ ओरै हररा दालि दालि बाव दे बा गोदरा बाय हागोन हाला जानो हाला दले सिमलांगोन दानो नै माल माथाफोरा फानज्रा जोबनांसिगोन दा मोजाङै साफा खालामनांसिगोन जायगाफोरखौ हा सारमोन नै जोंनिया गोमा जागासिनो मारै मोजां मा राखेबो जानो हाला नामा हाला दले जानो मा जानो ब्रा आंहा नै गोदो सोगासिनो थप देनायनि जाना हो होनोसै बिथुखौ फाइनालि गाइस जोंनिया दा जानायफोरा जोबजोब्बाय गोथावमोन दा जानानैफ्राय दा जोङो फोजोबनायनि लामायाव फैबाय बेखायनो जोङो मा दा भिडिअखौ एन्ड खालामनो सानदों आरो जोबनायनि लामायाव फैबाय बेखायनो जोङो हेपि गोदान बोसोरनि गासैखौबो आंनि एनिथिं बर' इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बे बोसोराव मोजाङै मोजां बारलांगोन बेखौनो गासैखौबो मिजिंथिबाय हेपि निउ इयार नङा ओमफ्राय नोंथांमोना जानायफोरखौ गोथाव मोनाखै मोनदों बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम कमेन्टआव नोंथांमोननि फिलिंखौ लिरनानै हरबानो जाबाय थेंक इउ बिदिब्ला जय हेपि निउ इयार बाय बाय गाइस बाय बाय see you again